सुंद'यैनो आपडेट्स लानानै चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय रायजोफोर। नोंथांमोना मिथिनो मोनखादों जानांगौ भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो दङ। बिदिब्ला जागायलांदिनि बारा गोलाव खालामा। जोङो बयबो मिथिनो मोनखानाय इलेक्शननि सिगां माखासे प्रतिश्रुति होनानै गालांदोंमोन सरकाराहाय। दा फिन खेब सरकारा दाफिननो हाबाय आरो पावाराव फैनाय लोगो लोगो जोङो दा एसे हदनाव उत्थापन खालामनायखौ जोङो नुनो मोनदों। निस्सय एबारावहाय 2 लाख लाइमोनफोराहाय जब बा साकरि मोननो थांगासिनो दङ। मामाया हदनाव उत्थापन खालामखाबाय। मोननो थांगासिनो निस्सय एप्लाइ प्रसेसफोरा ओंखारबोसिगोन लासैनो ना। गोबांफोरानो साकरि मोननायनि चान्स दंसै आरोना। नेदो आरो एप्लाइ खालामनानै साकरिफोरखौ लादो आरोना। साकरिखौ होयोब्लाल' जानाय नङा। दा माखासे बेकार लाइमोनफोराबो बेबायदिनो सरकारनिफ्राय सुबिदाफोर मोननांगोन ना। जायफोरना बेबायदि माने बैसोफोरबो बेबायदि गैला बुंनो थाङोब्ला एप्लाइ खालामनो हाला ना। जोङो मिथिनो मोनखादोंमोन इलेक्शननि सिगाङाव बेबायदिनो जोङो प्रतिश्रुति होलांनाय जेराव 10 लाख लाइमोनफोराबो बेबायदिनो सरकारनिफ्राय बेपार बानिज्य खालामनो बेबायदि अनसुंथाइ जेरावनाखि CM AAA नि गेजेरजोंहाय मोननो हागोन। बेबायदि जोङो गोबां खौरांफोर जोङो फोसावनाय जोङो नुनो मोनदोंमोन। निस्सय बेखौबो मावगोन जानांगौ। आं एसे भिडिअ क्लिप्स होनानै होलांनि बारा गोलाव खालामा। मामायाहाय हदनाव उत्थापन खालामबाय। नेनानै थादो नोंथांमोना जायफोरना बैसोआ दं एप्लाइ खालामदो आरो साकरिफोरखौ लादो आरोना। आं बिदिब्ला एसे भिडिअ क्लिप्सखौ होलांदिनि मामाया हदनाव उत्थापन खालामनाय। আমি যেতিয়া নিৰ্বাচনত আছিলো ৰাইজক আমি প্ৰতিশ্ৰুতি দিছিলো যে আমি 2 লাখ যুৱক যুৱতীক আমি কৰ্ম সংস্থাপন দিম। আজি ৰাইজে হয়তো মোক মনত নেপেলাব, কিন্তু মুখ্যমন্ত্ৰী হিচাপে দায়িত্ব গ্ৰহণ কৰাৰ এই পবিত্ৰ মুহূৰ্তত মই নিজে মনত পেলাইছো যে 2 লাখ যুৱকক চৰকাৰী চাকৰি দিয়াৰ দায়িত্ব এইখন চৰকাৰে মূৰৰ ওপৰত ল'ব লাগিব। আৰু আমি 2 লাখ যুৱক যুৱতীক নিশ্চিতভাৱে আমি কৰ্ম সংস্থাপন দিব লাগিব। 2 লাখ যুৱক যুৱতীক চৰকাৰী কৰ্ম সংস্থাপন দিয়াৰ সমান্তৰালভাৱে কৃষি অৰ্থনীতিৰ বিকাশৰ জৰিয়তে বিভিন্ন ধৰণৰ অসমৰ সম্পদৰ উপযুক্ত ব্যৱহাৰ কৰি আমি এনে এছাম যুৱকক নিৰ্মাণ কৰিব লাগিব যোনে নিজে চৰকাৰী চাকৰি নকৰে, কিন্তু আন 10 জনক চৰকাৰী চাকৰি পৰিৱৰ্তে আন 10 জনক কৰ্ম সংস্থাপন দিব পৰা ক্ষমতা আহৰণ কৰা এক শক্তিশালী যুৱ প্ৰজন্মকো আমি নিৰ্মাণ কৰিব লাগিব। যদি 2 লাখ যুৱকে চৰকাৰী কৰ্ম সংস্থাপন পায়, আমি 10 লাখ যুৱকক নিৰ্মাণ কৰিব লাগিব যোনে আন 10 জনক কৰ্ম সংস্থাপন দিব পাৰে। তেনে এক উদ্যমিতাৰে পূৰ্ণ আমি এক যুৱ প্ৰজন্মক আমি সৃষ্টি কৰিব লাগিব।